गुड निउस लोगोफोर नोंथांमोना जानाखि भेकेन्सिस ब्रेकआपनि खोथाखौ सोंहरबाय थादोंमोन माब्ला होगोन दा भेकेन्सिस ब्रेकआपखौ फोसावनाय जाबाय आसामनि जानाखि एलपि आरो एमइ स्कुलनि एडभार्टाइजमेन्टनि जानाखि भेकेन्सिस ब्रेकआप बेखौ दिनै पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय दा नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव बबे मिडियामावहाय बेसेबां पस्ट ओंखारदों नोंथांमोना बेखौ नुनो मोनसिगोन बेखौ दिनैहाय DEE अफिसनि अफिसियेल वेबसाइटआव बेखौ पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय दा नोंथांमोना बेखौ नायनो हासिगोन स' लोगोफोर बेखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोनखौ बड' इनफर्टेक इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांबानो जाबाय स' लोगोफोर बेवहाय बर' मिडियामनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां मानो होनोब्ला एथ' बुरजा पस्ट 5,550 पस्टआव 5,550 पस्टआवहाय मारै एथ' एसेल' पस्ट ओंखारखो बर' मिडियामनि पस्टआ 5,550 एथ' बुरजा पस्टआव बा 1%बो गोलैहैला पस्टआ एथ' बुरजा पस्टआव एलपि स्कुलनि थाखाय 46 एमइ स्कुलनि थाखाय 12 अब्ला बेसेबां थाखो बर'नि पस्टआ अनलि 58 एथ' बुरजा पस्टआव मारै एथ' एसेल' पस्ट ओंखारखो बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बर' मिडियाम फरायनानै जेबो लाब जानाय नंला बेबायदिसो मोनसे साननाय फैसिगोन बर' केन्डिडेटफोरनि बर' मिडियामनि गथ'फोरनि जानाखि गोसोआवहाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय बर' मिडियामनि पस्टआ मानो एथ'ग्राब खम फैखो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर नोंथांमोना नायदो बर' मिडियामनि पस्टआ मारै एथ' एसेल' फैखो गुबुन मिडियामनि पस्टआ बेसेबांबा बुरजा पस्ट दङ बेयो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोबोद बेवहाय नोंथांमोना नायदो बर' मिडियामनि पस्टखौ आं नोंथांमोना देखायगोन बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां पस्ट ओंखारदों बर' मिडियामनि नोंथांमोना नायबानो मिथिनो मोनगोन आरो जोबोद दुखु मोनगोन लोगोफोर दिनैहाय जोंनि बर'नि माहारियारि आफाद बर'नि गभर्नमेन्ट मा खालामनानै दं बिथांमोना बिनि सायाव जेबो नोजोर होदोंना होआखै स्टेट गभर्नमेन्टजों जोंनि एथ'ग्राब एमएलए दङ गोबां एमसिएलए दङ बिथांमोना बिनि सायाव जेबो गुरुत्थ' होआसै नामा नोंथांमोना नायदो बर' मिडियामनि एलपि स्कुलनि पस्टआवहाय अनलि 46ल' बेजों मा जानांगौ रोजा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दं बिसोर मा जागोन बिसोरनि लाइफआ मा जागोन आरो एथ' बुरजा बर' मिडियामनि स्कुल दङ बिसोर मा फोरोंगिरिखौनो नाङा नामा एथ' बुरजा सिंगल टिचार जिर' टिचार दङ बेफोराव फोरोंगिरिनि गोनांथि गैला नामा बेफोरनि डाटाफोरखौ बिनि फोरोंगिरि नांगौ होननानै जे बिथांमोना डाटाखौ हरा नामा बिअफ्रा माबायदि मावदों ब्लक लेभेलनि ब्लक अफिसारफ्रा मा मावदों डिअफ्रा मा मावदों बर'फोरनि डिअ बिअ ब्लक एलिमेन्टारि इडुकेसननि जानाखि अफिसारफोर दं बिथांमोना मा मावखो बर'नि पस्टआ मानो एथ' एसेल' खम ओंखारखो आरो नोंथांमोना आपार प्राइमारि लेभेलनिखौ नायदो आपार प्राइमारि लेभेलाव बेसेबां पस्ट ओंखारदों नोंथांमोना बेखौ नायबानो मिथिनो मोनगोन ओरैबायदि दुखु मोनगोन नोंथांमोनहा बर' मिडियाम फरायनानै जेबो जानाय नंला फैगौ समावहाय बर' मिडियामखौनो फोरोंहोला गावनि गथ'फोरखौ बेबायदि गोसोआव मोनसे साननाय फैजोबसिगोन जेसेबां टेट पास जानाय केन्डिडेटफोर दं बिथांमोननि गोसोआव नोंथांमोना नायदो 12थाल' फैदों इउपि सेक्सनावहाय माबे गोसोजों माबे मेगनजों बेखौ नायनानै थाबाय थाखो जोंनि माहारियारि आफाद जोंनि स्टेट लेभेलनि जानाखि अफिसारफोर दङ जोंनि एमपि दङ एमपिथ' नङा एमपिबो दङ जोंनाव रायजो सभानि एमपि आरो जोंना मन्थ्रिबो दङ इउजि ब्रह्म बिथाङा बिनि सायाव मा नायनानै थाखो बिथांमोना बिनि सायाव जेबो खोथाखौनो बुंनांगौ गैला नामा जोबोद दुखुनांथाव लोगोफोर फैगौ समावहाय बर' मिडियामनि स्कुला बेबायदिनो लासै थैलांसिगोन आरो फारसेथिं बिटिसिनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन बेवहायबो जुदि बेबायदि बर' मिडियामनि पस्टआ जुदि खम फैयोब्ला अब्ला नोंथांमोना बयबो लामायाव ओंखारबोदो आरो बयबो प्लेसमेन्ट होनो थाखाय नोंथांमोना सिगांबोदो आरो धरना होनो सिगांबोदो बर' मिडियामनि पस्टआ मानो एथ' एसेल' खम फैयो स्टेट गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनि फारसे बयबो बिनि फारसे धरना होनानै बर' मिडियामनि पस्टखौ बांसिननिफ्राय बांसिन दिहुननायनि नोंथांमोना बेखौ लामाखौ दिहुननानै लानांगोन नङाब्ला बर' मिडियामनि जानाखि जेंना फोरोंगिरिनि जेंना फोरोंगिरि थिसननांगौनि जेंनाखौ सुस्रांनो हायाब्ला अब्ला बर' मिडियाम फरायनानै मा मुलाम्फा थाखो जोंनि गेजेराव एथ'ग्राब हाजार टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बे 58 पस्टजों साबेसे केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होनो जेरै टेट पास जानाय गोबां केन्डिडेटफोर दङ आरो बिटिसिआवबो टेट पास जानाय गोबां केन्डिडेट दङ दा बे केन्डिडेटफोरा बे एसेल' पस्टआव मा सोर साबेसे एपइन्टमेन्ट मोनो जोबोद दुखुनांथाव आरो जेरावनाखि सिंगल टिचार जिर' टिचारनि गोबां पस्ट खालि दङ बेफोर मानो फोरोंगिरि थिसननो हाया जोंनि लिडारफ्रा जेबो मावला नामा बिनि सायाव खालि पलिटिक्स खालामनानैनो दिन थांसिगोन नामा बिथांमोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दा सोर साबेसे मोननांगौ बेवहाय गोबां केन्डिडेटफ्रानो थालांफिनबावगोन बे जोबोद दुखुनांथाव लोगोफोर गुबुन मिडियामनि पस्टफोरखौ नायदो गुबुन मिडियामनि पस्टफोरखौ नायोब्ला नोंथांमोना ओरै गोसोआव फैगोन जे आं एसामिस मिडियाम मानो फरायाखै एसामिस मिडियाम फरायनायमोनब्ला आङो खुनलांखावनो जब मोनसिगौमोन दा नोंथांमोना नायदो नैबे एसटिपिनि
कलमखौ नायदो नोंथांमोना STP नि कलमखौ नाय नोंथांमोना बर' केन्डिडेटफ्रा गासिबो STP आवनो गोलैखायो अब्ला STP आव जे एथ' बुरजा पस्ट दङ नायदो बरपेटा 21 12 21 78 32 38 21 10 11 8 25 277 एसामिस मिडियाम पस्टआव STP आ अब्ला जों बर' केन्डिडेटफोरा जुदि एसामिस मिडियाम फरायनायमोनब्ला बेफोरबायदि पस्टआव बिथांमोना एप्लाइ खालामनानै जब मोनगौमोन ना मोनगौमोन आरामसे मोनगौमोन काट अफआथ' बुहुद ल' थांखायो आरो माखासे पस्टआनो फिलआप जाया STP केटागरिनि जायनाखि पस्ट रिजार्भेसन बेवहाय नाथाय बर' मिडियामनि पस्टआ मा जाखो बहाय गोमाखो बर' मिडियामनि पस्टआ जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोना बेखौ हाजासे शेयार खालामनानै होबे भिडिअखौ जाहाथे जोंनि लिडारफोरनि खोमायाव बेनि फारसे एसे नोजोर गोलैयो बेनि फारसे बिथांमोना खोनासङो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दिनैहाय क्वालिटि इडुकेसननि खोथा बुंबाय थायो जोंनि UPPL गभर्नमेन्ट आरो जानाखि BTC नि जानाखि मन्त्रि MLA MP दङ बिथांमोना क्वालिटि इडुकेसन डायनामिक लिडार होननानै बुंबाय थायो दिनै डायनामिक लिडारनि खामानिया अबहाय थांखो अबहाय गोमाखो दिनैहाय बर' मिडियाम फरायनानै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा बांसिन खहा जादोंना जायाखै नोंथांमोना गावनो साननानै नायदो आं बर' मिडियामा गाज्रि बेखौ बुङाखै नाथाय बर' मिडियामनि थासारियासो गाज्रि जोबोद गाज्रि जानानै दङ दा बेबायदि थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला सानसे बर' मिडियामनि स्कुला गोमालांखागोन बे 100% बे गोमालांगोन 100% 10 बोसोरनि उनाव आरोबाव बेबायदिनो गोमाबावगोन आरो गोमालांबाय थागोन गोमालाङै लाङै मोनसे समावहाय बियो आप टु 20 इयार्सनि गेजेरावहाय 20 थ' नङा 10 इयार्सनि गेजेरावनो बियो बर' मिडियामनि जायनाखि फरायसालि मिरौ जिरौ थांनानै थाहैगोन बियो मिरौ जिरौ दानो मिरौ जिरौ थांनानै दंखायो आरो 10 बोसोरनि उनाव बियो मिरौ जिरौ थांनानै थाहैगोन खालि प्राइभेट स्कुलाल' थांनानै थायोब्ला मा जानो बर' मिडियामावथ' गोबां प्राइभेट स्कुल दङ अब्ला गासिबो बर' मिडियामनि केन्डिडेट जायनाखि सोलोंथाइ लानाय केन्डिडेट टेट क्वालिफाइड केन्डिडेट बिसोर केन्डिडेटफ्रा मा प्राइभेट स्कुलाव फोरोंगिरि मावनोसै नामा बिथांमोना गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरिनि गोनांथि गैला नामा गभर्नमेन्ट स्कुलनि गभर्नमेन्ट जबा गोनांथि गैला नामा गभर्नमेन्ट साख्रिया गोनांथि गैला नामा बर' मिडियामनि केन्डिडेटफोरनो बे मोनसे साननाय फैबाय लोगोफोर दा नोंथांमोना निस्सय नोंथांमोनाबो दुखु मोनदों दिनैनि जानाखि भेकेन्सिस ब्रेकआप ओंखारनाय बेवहाय 100+ फैगोन होननानै आसा खालामदोंमोन आङो खिन्थु बे आसाया गैला जोबोद दुखुनांथाव रावानो गैला बिनि फारसे कमेन्ट खालामनो दिनैहाय जोंनि लिडारफोरा बबेहाय एरसोनानै दं बबेहाय खोमादों दिनै BTC नि जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौ BTC नि एडभार्टाइजमेन्टखौ दिनैसिमहालागै होनो हाया जोबोद दुखुनांथाव आरो BTC नि जानाखि एडभार्टाइजमेन्ट दङ सिंगल टिचार जिर' टिचार गोबां दं BTC आवबो एथ' बुरजा पस्टआव मानो 1216ल' आरो बे 1216आबो बर' मिडियामनि पस्टआ बेसेबां थाहैगोन बर' मिडियामनि पस्टआ बेयावबो एसेल' थाहैखागोन मा बेसेबां थाहैनो 250 गाहामल' थागोन बर' मिडियामनि पस्टआ बेजों मा जानो बेजों बर' मिडियामनि स्कुला डेभेलप जागोन नामा बर' मिडियामनि स्कुला थांनानै थागोन नामा सोर गोसो जाबावनो बर' मिडियाम स्कुलावहाय फरायनो थाखाय रावबो गोसो जानाय नंला जेरैबायदि दा गावनि गोबां केन्डिडेटफोरा जेरै टेट क्वालिफाइड केन्डिडेट DLED लानाय BEd लानाय केन्डिडेटफोरा दिनै जाबायदि प्रब्लेमाव गोलैदों बेबायदि प्रब्लेमाव गावनि गथ' गथायफोरा दा गोग्लैथों होननानै बिथांमोना गावनि गथ'फोरखौ गासिबो एसामिस मिडियाम सोजोबखासिगोन आरो जानाखि स्टेट गभर्नमेन्टनि बामोन मन्त्रि MLA फोर दङ बिथांमोना माब्लाबाबो बर'नि मोजांखौ लुबैखाया दा बेखायनो बिथांमोनहा बर' मिडियामनि पस्टखौ जोबोद एसेल' भेकेन्ट खालामनानै होयो एसेल' एडभार्टाइजमेन्ट खालामो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोबोद फैबाय थानाय समसिम बे बर' मिडियामनि पस्टआ बेसे गोबाव थावरिनानै थागोन बेखौ बुंनो हाला लोगोफोर लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आं बे जानाखि भेकेन्सि ब्रेकआप ओंखारबाय बर' मिडियामनि पस्टआ जोबोद एसेल' दा लोगोफोर नोंथांमोना दा भेकेन्सि ब्रेकआपआ खम एसेल' ओंखारदोंब्लाबो नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामखानांगोन सेलेक्सन जानाय जायैनि खोथाया उननि खोथा दा मा खालामनो जोंनि लिडारफ्राबो मेगन खाना रावनिबो खुगायानो ओंखारा दा बेनि सोमोन्दै जेबो बुङा इलेक्सन समावल' गेदेर खोथा बुङो दा नोंथांमोना नैबे 3 नाम्बार पइन्ट्सखौ नाय बेयाव माखासे इम्परटेन्ट पइन्ट्स होनाय दङ नोंथांमोना अनलि मोनथाम डिस्ट्रिक्टल' सेलेक्सन खालामनो हागोन मोनथामनि बारा हानाय नङा आरोबाव माखासे इम्परटेन्ट पइन्ट्स दं नोंथांमोना बेखौ फरायनानै लाब्लानो जाबाय बेखौ आं फरायजोबला लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आङो लोगोफोर बेखिनियानोसै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जोबोद दुखु नांथावै बे भिडिअखौ लानानै होफैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो नोंथांमोना मोजांथ' मोननाय नङा दुखु मोनखागोन अब्लाबो नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ आरो हायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो ओमफ्राय इनफरमेशनखौ लाबाय थानोब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन लोगोफोर लोगोफोर भिडिअ एसेनोसै गोजोन्थों বন্ধুসকল এটা গুড নিউজ আপোনালোকৰ যোনটো LP আৰু ME স্কুলৰ ভেকেন্সিজ ব্ৰেকআপ
আসাম টেটৰ যোনটো ভেকেঞ্চি ব্ৰেকআপটো খুজি আছিলে LP আৰু UP টেটৰ সেইটো ভেকেঞ্চি ব্ৰেকআপটো পাব্লিছ হৈ গ'ল আপোনালোকে এইটো দেখিব পাইছে এইটো তলত আজি যোনটো DEE অফিচিয়েল ৱেবছাইট আছিল সেইটো ইয়াতে আপলোড কৰি দিছে সো বন্ধুসকল ইয়াতে অসমীয়া মিডিয়ামৰ কাৰণে বহুত ভাল খবৰ বহুত গুড নিউজ বহুত কেইটা পোষ্ট বহুত কেইটা ডিষ্ট্ৰিক্টত এইটো ওলাইছে কিন্তু আমাৰ বড়ো মিডিয়াম স্কুলৰ কাৰণে এইটো বহুত দুখ লগা কথা সেইকাৰণে মই বড়ো মিডিয়ামৰ কেণ্ডিডেট হয় হিচাপে মই বহুত দুখ পাইছোঁ কিয়নো বড়ো মিডিয়ামৰ পোষ্টটো LP সেকশ্যনৰ অনলি 46 আৰু UP সেকশ্যনৰ অনলি 12টা পোষ্ট এটা বহুত দুখ পাইছোঁ মই মোটামুটি ইয়াতে 200 মান থাকিলেও ইমান মানে কিবা নাথাকিলে হয় মানে মনটো বেয়া নহ'লে হয় মানে দুখ নাপালো হয় UP সেকশ্যনত চাওক আপোনালোকে অনলি 12টা 46 এণ্ড 12 কিমান হ'ল অনলি 58 সো ইমানজন আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ কেণ্ডিডেট আছে ইমান থাকালি পোষ্টটো কিয় কাৰণে ওলালে এটা বহুত দুখ পাইছোঁ আগৰ যোনটো 9000 পোষ্ট আছিলে ইয়াতো মাত্ৰ 106 আৰু 5000 প্লাছ পোষ্ট আছিলে ইয়াতো মাত্ৰ অনলি 40টা আৰু এইবাৰো 5550 পোষ্টৰ অনলি 58 তেনেহ'লে কিমানটা ভেকেন্ট পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি দিলে অসম চৰকাৰে আমাক বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে আপোনালোকে এইটো প্লাছ কৰিলে পাব কিমান হয় বহুত দুখ পাইছোঁ এইটো বিষয়ত সো বন্ধুসকল এতিয়া অসমীয়া মিডিয়ামৰ বা বেংগলী মিডিয়ামৰ কাৰণে এইটো বহুত ভাল নিউজ গুড নিউজ আপোনালোকে চাওক আপোনালোকে নিজৰ চইচৰ মতে আপোনালোকে ডিষ্ট্ৰিক্টটো সেলেক্ট কৰি আপোনালোকে এপ্লাই কৰি দিব কিন্তু আমাৰ এটা এনেকুৱা অনুভৱ হয় যে বড়ো মিডিয়াম পঢ়ি আমি কিবা ভুল কৰিলোঁ নেকি কিয়নো অসমীয়া মিডিয়ামৰ STPৰ কাৰণে বহুত কেইটা পোষ্ট থাকে যদি মই অসমীয়া মিডিয়াম যদি পঢ়িলোঁ হয় তেন্তে মই অসমীয়া মিডিয়াম স্কুলত এনেই মানে জব পাইলোঁ হয় বহুত কাট অফটো কম যায় অসমীয়া মিডিয়ামৰ যোনটো STPৰ যোনটো ভেকেন্ট পোষ্ট ৰিজাৰ্ভ থাকে সেইটোত সো সেইখিনি আছিল বন্ধুসকল এতিয়া আপোনালোকে নিজে চাই ল'ব এইটো কোন ডিষ্ট্ৰিক্টত কিমান পোষ্টটো ওলাইছে সায়েন্স টিচাৰৰ পোষ্টটো কিমান আছে আপোনালোকে চাওক এইটো এছামিজ মিডিয়াম হিন্দী টিচাৰৰ কাৰণেও ওলাইছে আপাৰ প্ৰাইমাৰী লেভেলত ইয়াতে আপোনালোকে চাওক টোটেল 230টা ওলাইছে 230 সো এইটোৱে আছিল বন্ধুসকল আপোনালোকে এতিয়া চাই ল'ব বহুত দুখ পাইছোঁ বন্ধুসকল সো বন্ধুসকল এতিয়া আপোনালোকে নিজৰ ডিষ্ট্ৰিক্টটো চইচ কৰি আপোনালোকে এপ্লাইটো কৰি দিলে হ'ল আৰু বন্ধুসকল ইয়াতে কিছুমান পইণ্টছ দিয়া আছে এই পইণ্টছটো আপোনালোকে এইটো পঢ়ি চাব ইয়াতে এটা গুৰুত্বপূৰ্ণ পইণ্টছ লিখা আছে ইয়াতে 3 নম্বৰ পইণ্টছটো আপোনালোকে চাব ইয়াতে 3 নম্বৰ পইণ্টছত আপোনালোকে অনলি 3 ডিষ্ট্ৰিক্ট সিলেকশ্যন কৰিব পাৰিব 3টা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা বেছি কৰিব নোৱাৰিব আপোনালোকে এতিয়া নিজৰ চইচ হিচাপত ভেকেন্সিজ ব্ৰেকআপটো কোন ডিষ্ট্ৰিক্টত কিমান আছে কোন ডিষ্ট্ৰিক্টৰ কাট অফটো কিমান কমত যাব সেইটো চাই আপোনালোকে এপ্লাইটো কৰি দিলে হ'ল সো বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে এইটো চেনেলত নতুন কেছে যদি আপোনালোকে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ গোজেণ্টাম